NLB हानजाया दंफां सिखावखौ लानानै बाथ्रा बुंनाय आरो आफादनि फेसबुकआव लिरनानै पोस्ट होनाया नंखाय। NLB हानजानि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों बिटिआर हाग्रा बिफाननि डिपार्टमेन्टनि सोद्रोमाफोरा। NLB हानजाया गावसोरनि फेसबुक पेजआव बुंदोंमोन दि फरेस्ट रेन्जनि सोद्रोमाफोरखौ उल्टापानि सरलपारायाव दंफां दाननायनि खौरां बिजोङाव ओंखारनाय जाथायाव लोब्बा दंमोन होननानै मुं सोदोंमोन। नाथाय NLB आफादनि बेबायदि नंखाय बाथ्रा बुंनायनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों हाग्रा बिफाननि उल्टापानि रेन्जनि रेन्जार करेन्द्र नार्जारिया। रेन्जारा बुंदोंमोन दि माखासे दुथां सुबुंफोरा बेफोरबायदि दंफां सिखाव खालामग्राफोरखौ गोख्रों होबथागासिनो दं होननानैबो बुंथियो। बिटिआर हाग्रा बिफाना आथिखालाव हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होनायाव गोबां गोख्रों जाबाय। जेरैखिजाया जों बिटिआरनि हाग्राखौ रैखाथि होगोनखौ खोथा होयो रेन्जारा। NLB हानजानि बेबायदि नंखाय फोसावनायखौ लानानै खेंफोरथि होदों रेन्जार करेन्द्र नार्जारिया। बे माखासे जोंना NLB बाहायफोरबो दं, बिसोरजोंनो दंफां सिखावफोरजोंनो बांसिन थाफायो, दंफां सिखावफोरजोंनो बांसिन खामानि मावो। खुलुमबाय। मैया जे मोनसे भाइरेल जादों सरलपारा बाजारनि खोला मोनसे आदिबासि गामियाव, बाहाय जोंखौ फरेस्टनि अर्डारजों दंफां हादों होननानै माखासे सिखाव 2 नाम्बार मावग्राफोर बिसोरो जोंखौ फानदों आरो बे नङा। जोंहा बाहाय जेबो अर्डार गैया, हरनाय गैया आरो जों बेबायदि इलिगेल दंफांखौ जों हमगासिनोसो दं दा। बेनिफ्राय बिसोर दंफां सिखावजों सिखाव जोंखौ फानदों आरोखि। बे खेथ्रआव जों डाइरेक्ट जों दाख्लैबो बिदिनो नुदों, बे फरेस्टनि ड्रेस गाननानै बायदिसिना बिसोर साजायनानै फरेस्टखौ फानबाय थायो। दासिमबो मैयाबोनाबो बेबायदि 1 थारिखआव जे घटना जादों बेबो बे सिस्टेमावनो दं। बे जों माने बिराद स्ट्रिक्ट। आं फैनानै आरोखि उल्टापानियाव जों गासिबो गोदान स्टाफ, बेनि आगोलनि फुराना स्टाफा ग्रुपैनो ट्रेन्सफार जादों आरो जों ग्रुपैनो फैदों। जों गोदान स्टाफजों ओरैबायदि स्ट्रिक्ट खालामफैबाय बे एरियाखौ कमप्लिटलि। बे ओनसोलनि जेसेबां 2 नाम्बारफोर बिसोर जोंनाव सारेन्डार जायाखैबाबो बिसोरखौ जों हमै बुजायनानै बिसोरखौ कन्ट्रलाव दोनदों आरोखि। आरो फैबाय माखासे 80% दा कन्ट्रलाव दं आरो बेनिफ्राय हाग्राखौबो जों 80% कन्ट्रलाव लाबोनो हाबाय। माखासे हा सिफायनायफोरखौबो जों बुजाय आजाय खालामनानै माखासे 9 गामि जे 17था हाइकर्टनि बिथोनाव एभिक्सननि लिस्ट गोग्लैनायमोन बिसोरखौ जों 9 गामि उद्धार खालामनो हाबाय। 9 गामि रिकभार जाबाय, बिसोर फैफिनबाय आरो बिसोरखौ जों सोरबा न'आव थांबाय, गावबा गावनि न'आव, बिमा बिफानि न'आव, सोरबा फैफिनबाय। बे गावसोरनि माखासे पुराना गामिफोरजों एडजास्ट खालामनानै थाफैबाय। बिसोरखौ जों जथेस्थ' वेलकाम खालामदों आरो बिसोरजों जों वेलकाम खालामजानानै बिसोर मानिनानै दं। दा बे ओनसोलाव गोबांथार देवानि गोबांथार दंफां सिखावफोर गावसिनि लाबालाबनि थाखाय गोमाबाय। बिसोर लामाया अरुणाचलावबो थांजाला, बिसोर मेघालयआवबो थांजाला। बेबायदि जानाय गोनो गोथो जानाय मानसिफोर दं आरोखि। दंफांबो खावनो हाला जों फुरा स्ट्रिक्ट खालामनायाव। दा बेबायदि गोनो गोथो मानसिफ्रानो बेबायदि चान्स मोनबानो पार्टिजों पार्टिबो एसे दंलायो दंफायोनो आरो माखासे BPFनि मावग्राफोर ओरैहाय भाइरेलजों दंफायो। बेबायदि पार्टि लेभेलाव बेबायदि लांदों आरोखि बिसोर। दा बेखायनो बेखौ बे माखासे जोंना NLB बाहायफोरबो दं, बिसोरजोंनो दंफां सिखावफोरजोंनो बांसिन थाफायो, दंफां सिखावफोरजोंनो बांसिन खामानि मावो। दा बेबायदिखौ नुना मैया सानसेआव डेन्स सासे सावथालनि बारियाव न'आव मोनसे दंफां गोरान दंमोननो, बेखौ हाफायनायाव दंफां सावनायनो गुदियाव बेखौ हाफायहैदोंमोन आरोखि मोनसे पार्टिया। दा हाफायनायाव सावथाला बुंदों आरोखि, हैट এটা কাটিব নালাগে, এটা আমার হয়। সাঁওতালা বিধি বুঝে যাবে আমার মাটির আমার খাট এই ডাল ঠাল মানে সব দাখর হবো, জঙ্গল হবো, আমি খাটিব না দেবো। হাইট ফরেস্টের অর্ডার দিয়েছি, তোমার কি জানে নাম बुंनो नागिरदों। औ बिदि सावथालनि जाबा बिदि बुंदों आरोखि। बाहाय जोंहा जेबो लोब्बा गैया, जों खुनु सोरनोबा जों दासिमबो अर्डार हराखै। जों दंफां हाहोआ, जों दंफांखौसो बेंनो फैदों। जों दंफांखौ फुरा जों बेबायदि हाग्रा मोनबानो जों हमै दिखांनानै अफिसाव लाबोनानै बुजायनानै हगारदों। एखनबा सोरखौबा फाइन लादों, सोरखौबा जेलाव हरदों। बेबायदि अबस्थायाव दं आरोखि। दा सिखावफ्रा जोंनि फरेस्टखौ उल्टापानि आन्दाराव दोनदों आरोखि, उल्टापानि रेन्जनि आन्दाराव। बे होनदों आरोखि ड्रेस गानो, फरेस्टनि ड्रेस गानो, एखनबा गानो एखनबा गाना। बेबायदि मोनसे ग्रुप दं आरोखि। जों हाग्रा गेजेरावबो बिसोरनि ग्रुपखौ 2, 3 मोनखांबाय। माने फरेस्टनि ड्रेस गाननानै फरेस्टनि ड्रेस दंफां फालांगि खालामो आरोखि। माने फरेस्टनि मुं लानानै बिथांमोना खामानि मावो। बेसेबां नोंथांमोननि अनुमानाव बेसेबां समनिफ्राय बिथांमोना मावगासिनो? जोंथ' 2 मासनि सिगांबो मोनदों मोनसे ग्रुप,
बे मोनसे गराय बाजाराव बे फरेस्ट दंफां हादोंमोन बिसोर फिस खालामदोंमोन माने आगोलाव ट्रेक्टरजों सोलियोमोनथ' ट्रेक्टरजों हरनो प्लेन लादोंमोन बिसोर बे हास'नाय टाइमाव दंफां फिस खालामनाय टाइमाव बुंदों जाहैबाय बे जायनाखि हा बिगोमानि दंफां मालिकआ सोंदोंमोन जाहैदों होद दंफाङा आंनिसोलै दाहा होनना बुंदोंमोन फरेस्टलै जों फरेस्टसो उल्थापानि फरेस्टसो होनना बुंदों जाहैदों बिसोर दा बेबायदि अबस्था आरोखि दा दाख्लैबो जों बे 7 नाम्बार हाग्रायाव मोनायाव थांदोंमोन बिसोर साइकेल बारहोदोंमोन साइकेल बारहोनायावबो जों माखासे जोंनि मानसिफ्राबो फरेस्टनि नालाय कनफिउसन जानानै खाथि थालायबाय अवाके दंलायमोन बिसोरनाव बेनिफ्राय अवाकेआव बायदिसिना रायलायनाय खोनाबाय ओरै जोंना बिसोरखौ हमनो एम्बुस खालामनायाव बिसोर माखासे खारग'दों आरोखि बेनिफ्राय ड्रेसा फरेस्टनि जोब नोंथांमोना मा मेसेज ओरैनो नोंथांमोना मा एक्सन लानो थाखाय थांखि लादों जिहेथे गोबां नंखाय बिदिनो ड्रेस गाननानै रायजो राजाफोरना दंफां हानाय बा माबा मोनसे खालामनाय बिथांमोना खालामबाय थादों दा नोंथांमोननि डिपार्टमेन्टनिफ्राय बिथांमोनखौ हमनायनि थाखाय मा राहा खालामनो थाखाय थियारि जानानै जोंथ' हमनो होननानै बिसोरखौ जों सेस्था खालामगासिनो दं आरो हमगोनबो जों बिसोरखौ जों माबा पार्टिखौ फाननानै बेबायदि दंफां खावनोथ' जों स्कप होआ माने जों जेब्लासिम जों स्ट्रंलि डिउटि खालामनायाव बिसोरखौ मोनफागोन होमबा जों हमनानै बिसोरखौ जेलाव हरगोन जों बे आरोखि आरो लोब्बा थानाय नोंथांमोना मिथिगौ नामा दासान्दि लोब्बा थानायखौ जों मुंखौ बुंजोबला खिन्थु लकेलावनो आसे फासे थायो केम्पबो दं माबो दं बेबायदि बे खाथि खालायावनो सिआइडिफोरखौबो बेंनानै लायो सिआइडिफ्राबो बिसोरनि जानाय जायो बेबायदि अनेकथा अवाके जों सिज खालामनाय जाबाय अनेकथा मबाइलबो मोनबाय भुटान मबाइल भुटान सिम आरो बायदि मैया बेखायनो जोंनावथ' नेट नाङाना भुटान नेटजों भुटान टावारजोंनो बिसोर मावो बेबायदि आरोखि बिसोर दा बे हाग्रा ओनसोलाव फारसेथिंनिफोर नायोबा पाब्लिकफ्राथ' साहसआ खम जाजोब्बायमोन माने माखासे पार्टिनि नारसिननायाव पार्टिजों लोब्बा लानानै मावगासिनो दं आरोखि बेबायदि अबस्थायाव दं आरो दा उल्थापानि फरेस्टआ रैखाथिनि बेलायाव ओरैनो माबायदि प्रटेकसन होनायनि बेलायाव नोंथांमोननिफ्राय रैखाथियावथ' जोंनि दस्राखौ बुंनाय बादिब्ला दस्रा रेन्जखौ तुलना खालामबा जों माने मासाव जों गेप्सआनो गैया मास मोनसे कन्टिनिउ नै दा सोंनो हागोन जोंनाथ' 1 सप्ता जों कन्टिनिउ खालामबाय हर सान बेनि खेथ्रआव जों डिउटिनि खेथ्रआव जों फासया जों होबथानायनि सेस्टायावनो दंगासिनो दं आरो EMजोंबो रायलायहरो जों EMफ्राबो मोजां मोनदों दस्राफ्रा आसे फासे बुंदों खिन्थु आसे फासेनि गेजेरावहाय जोंनि बेलायावहाय बेबायदिया सलिया आरोखि जों सोरनिबा दंफां बिफैनाय सोरनिबा माबा बिफैनायखौबो जों खोनासङाखै आरोखि दा बे गोजौनिफ्राय मा निर्देश फैयो बे निर्देश हिसाबसो मावदों जों पार्सनेलि जों उल्थापानि रेन्जनि जानानै जों दाबो मोनसेबो मावा आरो बेनिफ्राय जों गोजौनिफ्राय मोनफा मोननै निर्देश फैयो बे निर्देश हिसाबै जों मावना हरो आरोखि बे बेखौ जों दासिम बे सिमानि बेलायाव चिराङा जेरखम सिमा खालामदों आं बेखौ EMजोंबो रायलायाखै दाबो बेनिफ्राय जोंसो दा जिपिएस खालामनो होननानै एम लागासिनो दं जों मैयानिफ्राय हाबजेनदों आरो जों बुधबाराव हाबबावगोन बेनिफ्राय बे पाब्लिकफोरनि माखासे फैफिननायखौ दाबो गोनो गोथोआवनो दं माने बिसोर मोनसे लाइनखौ बिदों जों मोनसे लाइनखौ होआ होनना बुंदों आरोखि आगोलनि माखासे जोंनि फरेस्टनि माखासे रेन्जारफ्रा माखासे बिसोरनो मोनसे दिग मोनसे लाइन होलांदों ना मोनसे एरिया बेखौ लादो होननानै दा बे एरियानिफ्राय जों ओरै बोखोबोनो सेस्था खालामगासिनो दं बोखोयोब्ला जोंना फाक्का 10 नाम्बारावल' जोंनाव हा गोदाननि मानसिफोर थागोन 9 नाम्बारा फाक्का हाग्रायावनो थागोन आरोखि दा 9 नाम्बारनिफ्राय माखासे थाहैनाय मानसिखौ जों बोखांनो हाबाय बे आरोखि दा जों हानायखिनिखौ उल्थापानि फरेस्टखौ बासायनायाव जों जथेस्थ' जों दा मावगासिनो दं आरोखि जोंनि नुनायाव आरोखि गारि गंब्रै सालायो जों बेनिफ्राय जोंनाव माखासे स्टाफआबो बुरजा बे बुरजा स्टाफआव जों ट्रुप मोननै थाङो साजों खोलाजों कभार खालामो आरोखि दा जोंनि कभारेसनाव मथा मथि आंनि मोनथिनायाव जोंनि कभारेसना बिराद मोजां आरोखि माखासे दस्रा रेन्जनिफ्राय फैनानैबो उल्टां फाल्टां खालामनो नागिरो खिन्थु जोंबो बिसोरखौ गाज्रि नांलाय खमलाय खालामाखै खिन्थु बिदि खालामफैयो आरोखि जोंखौ डिउटि खालामाखै मा खालामाखै होननानै बुंलाबायनो नागिरो खिन्थु जोंना बिराद स्ट्रं दा बर्थमान रेन्जनि खेथ्रआव जोंनिखौ बुंजायो जोंनाव गारि गंब्रै दं गारि गंब्रै सालायो आखा फाखा जोंनो माखासे बैनि मा एनजिअ मोनलाय बै मा एनजिअ मोनलाय
सार्भिस प्रभाइडारफोर दं सिगांनि आरो दा दाख्लै सार्भिस प्रभाइडारफोरा सार्भिस प्रभाइडार मदद होयो दा सार्भिस प्रभाइडारजों लोगोसे जोंनाव दा खमैब्लाबो जों 30 जन 35 जन जानानैबाबो जों मेनटेन खालामगासिनो दं आरो मोननै ग्रुपनि सार्भिस प्रभाइडार दं आरोखि दा बे आरोखि दा जोंनि नुनायावबो जोंबो हाग्रा हाबनायाव आगोल जा रोखोम हाना गालांदोंना बे हानायखिनि मालखौ जों नुबोनायाव आगोलाव जा इलिगेलमोन आरोखि दा बे हानायाबो गैला आरोखि बन्द जाबाय आरो बे दा नैबे लामायावबो नोंसोर फर एग्जाम्पल होनो हायो आरोखि बेनिफ्राय जों बुंनाय नङा मेरला मानसिफ्रा मैदेर मेरला मानसिफ्रा लख्रा मेरला मानसिफ्रा बावनासाबो नुबोबाय माने आगोलाव हन्दा गाबनानै बिसोर खारजोब्बायमोन दा फैफिननायाव फैबाय आरोखि बिसोर नुबाय दा नोंसोर पाब्लिकफोराव सोंनो हागोन अनेकथा जुनार नुयो बे लामाजों दा फैफिनबाय आरोखि हन्दाया ओरैबायदि गाबो हन्दाखौ गिनानै खारजोब्बायमोन सयज' खालामनो हायामोन आरोखि बिसोर दा फैफिनजोब्बाय जिब जुनार रैखाथि मोननाय बायदि जादों आरोखि दा जों बेसे गोबावसिम थायो बेसे गोबावसिम हायो जों सेस्तायावनो दं आरोखि दा जों होमबाबो फासया आरोखि सोरबा कमप्लेन होथों सोरबा मा होनथों जोंहा बाहाय जुरित' गैया सोरबा गावनि बिजनेसा बे दंफांखौनो मावगाय नालाय जोबनाय बायदि साननानै बायदिसिना भाइरेल खालामो आरोखि बेबायदि दा जोंनिफ्राय बेखिनिखौनो आरो जों लुबैयो आरोखि जों मथा मथि भाइरेल खालामबाय थाथों खिन्थु जों नङा जों गैया बे आरोखि बाहाय राजनितिनि माखासे हाबनानै दं बे हाबनाया जोंनाव दासो जानो नागिरदों बे दंफांखौ लानानै जानो नागिरदों दा जों बेहाय जानाय जायो गावसिनि खोथा खिन्थु जोंनि खेथ्रआव जों जाहोआ जोंनि डिउटिखौ जों मावगोन आरो दा नैबे जोंना बाहाय दंबावो बेनिबो एसे होदो बाहाय नोंबो एसे दा जों जयैनो मावो आरोखि ओमफ्राय मथा मथि दासिम जों इलिगेलखौ जों मावाखैबो आरो मावनायबो नङा आरो दे गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाबसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आंखौ बुंनो स्कप होनायनि थाखाय दा नैबे दाख्लै घटना जानानै थांदों जा घटना जानानै थांदों बे आदिबासि गामियाव उराव गामि होननानै बुंदों बेयो ओमफ्राय बेहाय थारमाने गोथां दंफांखौनो हादों होननानै बुंदों आरो बिसोरो खिन्थु बियो नङा दा जोंनिफ्राय खुनु पारमिसन गैया आरो निर्देश गैया जों ओरैबायदि हमलागासिनो दङ सिगाङावबो बिदिनो जाना थांदों जोंनि डिपार्टमेन्टखौ फाननानै बिसोरो मा खालामदों थारमाने दंफांखौ हानानै जों इनफरमेसन मोनबाय गामियाव बेनिफ्राय मोननायाव जोङो थिखांनानै लाबोबाय आरो माखासे दंफां एकदम सिज खालामना लाबोबाय दा बिदि आरो दा बेफोरबायदि इलिगेल खामानियाव जायफोरा जुरित' दङ बिसोरो गोजान जाखानाया गाहाम जों मोनोब्ला बिसोरखौ गोख्रों पानिशमेन्ट होनाय जागोन जोङो वाइल्ड लाइफनि केसावसो सोनाय जागोन आरो बिसोरखौ दा बिदि दा बेफोरबायदि मावनाया थिग नङा नै दाख्लैबो मोनायाव जों थांबाय माबा मथा मथि 12 किल'मिटार गोजान थाबायलांदों जों मेचिन गोमदों मोनसे हाग्रायाव बेनिफ्राय मेचिनखौ गोमिया बिराद गोबाव जाबायमोन ओमफ्राय मा साहस खालामनानै बिसोरो मेचिनखौ ओइदिनखालि हाखो दा जों खोनानाय लोगो लोगो नै 7 नाम्बारजों हाबनानै जोङो बेंनानै मथा मथि माबासो जायो 7-8 किल'मिटारसो जागोन बियो गोजाना हाग्रा थाबायलांबाय जों खस्थ' खालामनानै थाग थिग मोनहैबाय जोङो लाबोबाय थानायखौ साइकेल लाबोबाय थानायखौ मोनहैनानै खारलाजोब्बाय दा जोङो हमनो जुजिबाय खारनानै साजों ओरैनो मानसिया बुरजाथ' एसे 40 जनसो जागौमोन आरो ओमफ्राय साजों जोंथ' खम नालाय जोङो 7 जनसोल' दंमोन जों साजों ब्लेंक फायार होबाय आरो होनानै खारलाजोब्बाय ओमफ्राय खारनानै जों होसोनानै ग्रोब 3 मानसि सौग्रावहैबाय जोङो सौग्रावनानै जों नुबाय ओमफ्राय जोंनि मानसियाबो बुंबाय जोंनाबो ट्रेन्सफार जालायबाय थायोथ' गोदान ओमफ्राय सार्भिस प्रभाइडारनि होनना लादों बिसोरो दा बे बाथ्राया फल्स आरो सार्भिस प्रभाइडारनि होनना लाबाय जोंनाबो फोथायबाय सिनायाना ओमफ्राय थांबाय गामसा गाननाय सानैया आरो सासेया फुल ड्रेस बिदि वाकि टकियाबो गंब्रै बिदि जाबाय ओमफ्राय मेसेजबो फैबाय थानाय खोनाबाय ओमफ्राय नंगौना नङा जाबाय थाबाय ओमफ्राय इ टाइमावनो दोद गारबाय बिसोरो बिदि जाबाय मुं लानानै नंखाय खामानि मावदों आरो दा बिसोरो माबानि होनना बुंदों ओरै चिरां साइडनि मा होनो लाइब्रेरियाव थाग्राफोर होनना बुंदों खिन्थु बियो नंखाय आरो जोंनि माबानायाव नंखायखौ जों मोनदों दा बिदि सोलियो बेयाव आरो सिगाङावथ' ओरैबायदि इलिगेलमोन मेचिनानो एरियायाव गोमजोबोमोन ओमफ्राय जेब्ला कमप्लिट बडिखौ सोलायनानै जोंखौ गोदानै हरबाय
ओमफ्राय जोङो हर सान मावबाय आरो डिउटिखौ ओरैबायदि मावबाय कन्ट्रल जाबाय रायजोफोरखौ लाबोबाय जों एवारनेस प्रग्राम खालामबाय गामि गामि जेसेबां होजानो गोनां गामिखौ लाबोबाय जों हाग्रा सेर सेरनि गामिफोरखौ लाबोबाय एवारनेस प्रग्राम होनानै गावब्रा बायदिसिनाखौ जों बुजायजोबना हरबाय बिसोरबो कन्ट्रल खालामनो हमबाय सिगि जायो बेस्राफोरा सिगि जाबाबो बिसोर नागाराखै आरो थिग बिदि जादों दा बिदि सोलिबाय थायो आरो बे एरियायाव आरो दा फर्मुलाया बेनो गावसोर डिस्टार्ब मोनदों थारमाने जायफोर इलिगेल मावग्रा बिसोर डिस्टार्ब मोनदों मोननायनि थाखायनो बे माबाखौ भाइरेलखौ बेखौ खालामदों आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआ दि मालाबा दंफां स्टेन्डिं दंफांखौ हानो अर्डार होयो नामा बेथ' नङा बेथ' जुक्ति जानो हाया जों बासायनोसो फैदों दंफांखौ दा जोंखौसो उल्था थारमाने गावसोर डिस्टार्ब मोनदों डिस्टार्ब मोननायनि जाउनाव बे खामानिखौ मावदों बिसोरो मुं लानानै जोंनि मुं लानानै थिग बिदि जादों आरो बे बाथ्राया नंखाय जों मालाबाबो बिदि अर्डार होआ आरो जों बे दंफांखौ सिस बानायना लायगोन जों सिस बानायना अफिसावनो लाबोगोन थिग बिदि आरो दा रायजो राजाखौ मा खावलायगोन जाय रायजो राजाफोरा बेनो दा बियो वाइल्ड लाइफ जानो थांगासिनो दङ वाइल्ड लाइफ जानो बावला बियो वाइल्ड लाइफ जानो थांगासिनो दङ जों हाग्राखौ बासायनांगौ जिब जुनारखौ बासायनांगौ बेनो आरो जोङो जिब जुनार थाबासो बिफां लाइफां थाबासो जोंनियाव आबाद बायदिसिना जागोन नङाबा गोजौआव बिफां लाइफां गैयाबा मा जागोन बियो दैयानो थानाय नङा एगजामपोल हिसाबै कमप्लिट बिफां जोबनाय लोगो लोगो दैयानो रानो गाहायाव दा बिदि आरो ओंखायनो बुजिनाया गाहाम रायजोफोराबो डिपार्टमेन्टखौ हेल्प खालामनांगौ हाग्रा होबथानायाव बेनो आरो आंनि माबानाया जाय हानो थांगोन जाय गामियाव बुंहैना लायो गावसोर दंफांनि बा दंफां फरेस्टनिफ्राय फैदों होननानै दंफां हानो नागिरग्रा दा बिथांमोनखौ मा एवारनेस होगोन रायजो राजाफोरखौ दा बिथांमोनखौ नुयोब्ला रायजो राजाया बुजायनांगोन बुंनांगोन जोंनि जायगायाव बिदि डिपार्टमेन्टखौ फाननानै बिदि दंफां हानो मोना बिदि बुंनांगोन आरो हानायखौ मोनोब्ला डाइरेक्ट जोंनि डिपार्टमेन्टनि खोथा बुंनानै हादोंब्ला सोरबा हादोंब्ला बेखौ रायजोफोरा हमनानै दोनथों जों लानानै फैगोन जोंखौ मोनस्लाबाबाबो जोंथ' मोनहैस्लाबाबो जानो हागौ इनफर्म होग्रा दामा दामि नालाय आजिखालिथ' वाकि टकि नेट नाङादों मा जादों वाकि टकि लाजोबो वाकि टकि जों अनेक वाकि टकि मोनबाय दा बिदि आरो जोंखौ जुदि जोंखौ ब्लेम होनानै बेफोरबायदि खामानि मावदोंबा हमनानै दोनथों बेनिफ्राय जोंखौ इनफर्म खालामथों बेनो आरो दा बेखिनियानो